ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड आरो एलपीजी गेसखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड आरो एलपीजी गेसनि मोनसे गोदान नेम फैगासिनो। जुननिफ्राय सोलायगोन गोबां नेमखान्थि। नंगौ, बे समाव ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड आरो एलपीजी गेसनि मोनसे गोदान नेम फैगासिनो। लाख लाख आधार कार्ड बिगोमाया 14 जुननि सिगां आधार कार्डखौ आपडेट खालामनांगोन आरो नोंथाङा 14 जुननि सिगां बेसेन नाङै अनलाइन आधार आपडेटनि थाखाय UIDAI आव थांनानै खालामनो हागोन। बेजों लोगोसेनो मिथिनो मोननाय बायदिब्ला ड्राइभिं लाइसेन्सनि आनजादखौ 1 जुननिफ्राय हान्थामेलानि मावख'आव होनो मोननाय नङा। गावारि फोरोंथाय मिरुआवसो आनजादखौ होनो हागोन आरो जाय सुबुङा लाइसेन्स गैयालासे गारि सालायगोन बैसोर सुबुंफोरा 2000 रां जुरिमाना होनो नांगोन आरो 18 बोसोरनि गाहायाव थानाय सुबुंफोरा गारि सालायोब्ला 25,000 रां जुरिमाना होनो नांगोन। बेनि अनगायैबो 1 जुननिफ्राय फालांगियारि सिलिन्डारनि बेसेनाबो खमायनो हागौ। लोगोसे पेट्रल आरो डिजेलनि बेसेनाबो सोलायनो हागौ होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफए BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफए BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जी टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफए BM इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।